दिनै क'क्राझार साइन्स कलेजनि गोदान फरायसा फरायसुलिखौ बरायनाय आरो गोजामखौ बिदाय होनाय बिनि मोनसे हाबाफारिमोन। आं बे फरायसालिमायाव बाहागो लानो मोननानै गावखौनो खोब सेटिसफाइ। मानोना दिनै जोंनि बे बिटिसि हालामजों लोगोसे आसामनि गुबुन गुबुन टप अफ दा टप स्टुडेन्टफ्रा फैनानै बेवहाय एडमिसन लाफैदों। मास्टार डिग्रिबो दं बेवहाय, हायार सेकेन्डारि आरो डिग्रिबो दङ। गतिके खोब गोजोननाय मोन्दों। इयुनाव जोंनि बे क'क्राझार फरायसालिमानिफ्रायनो जोंनि बे समस्त आसाम आरो बिटिआरखौ सामलायनो हानाय मोजां मोजां फरायसा फरायसुलि ओंखारदों आसा खालामदों। मानोना बिराद ब्रिलियेन्ट गथ'फ्रा बेवहाय फरायफैदों। आइ एम भेरि हेपि। दिनै क'क्राझार साइन्स कलेजनि गोदान फरायसा फरायसुलिखौ बरायनाय आरो गोजामखौ बिदाय होनाय बिनि मोनसे हाबाफारिमोन। आं बे फरायसालिमायाव बाहागो लानो मोननानै गावखौनो खोब सेटिसफाइ। मानोना दिनै जोंनि बे बिटिसि हालामजों लोगोसे आसामनि गुबुन गुबुन टप अफ दा टप स्टुडेन्टफ्रा फैनानै बेवहाय एडमिसन लाफैदों। मास्टार डिग्रिबो दं बेवहाय, हायार सेकेन्डारि आरो डिग्रिबो दङ। गतिके खोब गोजोननाय मोन्दों। इयुनाव जोंनि बे क'क्राझार फरायसालिमानिफ्रायनो जोंनि बे समस्त आसाम आरो बिटिआरखौ सामलायनो हानाय मोजां मोजां फरायसा फरायसुलि ओंखारदों आसा खालामदों। मानोना बिराद ब्रिलियेन्ट गथ'फ्रा बेवहाय फरायफैदों। आइ एम भेरि हेपि।